नरेश बसुमतारिया जोहोलाव समनिफ्रायनो गुवाहाटी नोगोराव थाहैनानै केक बानायनो सोलोंनाया थारैनो जाफुंसारनायाव फैदों। चिरां जिल्ला बेंटल सेरफां बिसिडिसिनि सिङाव थानाय नं 4 सेरफांगुरि गामिनि थागिबि मुस्रि नरेश बसुमतारिया जोहोलाव समनिफ्रायनो गुवाहाटी नोगोराव केक बानायनो सोलोंहैयो। बेबादिनो सोलोंनाय नाजानायजों गावनि रोंनायखौ थारैनो जाफुंसारहोनायाव लाबोनो हादों बेखौ फोरमान होदों नरेश बसुमतारिया। आरो गावल' रोंनानै बिथाङा ओरैनो थायाखै। गामिनि 8 सासे सुबुंखौ न'खरनि सोलिनायाव मदद होनो हानायखौ नुनो मोन्दों बिथां नरेश बसुमतारिनि गेजेरजों। बिथांनि कारखानानि बायदि केकफोरखौ नांगौब्ला सुलु लानो थाखाय गाहायाव होनाय जानबुं नम्बराव सुलाद लानो थाखाय खावलायदों। नरेश बसुमतारि जानबुं नाम्बार 7099739746 लांफैनायनि थं बेंटल बाजार मनरमा बेकारि 84 16 नभेम्बर बे थारिखआव आंनि बिफा थैनानै बे समावहाय बिराद आंखाल जादोंमोन आरो बे आंखाल समावनो आङो गुवाहाटीयाव थांनानैहाय बे खामानिखौहाय आं सोलोंहैदोंमोन आरो रोंनानैहाय गोबां जायगायाव खामानि मावदों। आं शिलंआवबो मावहैदों आरो ओरै जुवायनो बिदि जायगायाव मावनानैहाय आङो फैदों आरो बेनिफ्राय बङाइगावआव गोबाव सम मावदों आङो। दाबो मालिकफ्रा आंनिफ्राय डिसिसन लाहरनो मा मावला मा जागोन मानो गाज्रि जाखो बेखौ डिसिसन लाहरनो दाबो। दा आंबो खुलिनाया दा गोदान बेसि टाइम जाखो फेब्रुवारिनिफ्रायसो आं खुलिदों। राउन्ड जा ओरैनो बार्थडे केक सोरबा लांफैयो सोरबा बिस्कुटखौ बानायथ'वाखै आं बानायगोन लाहे लाहे। दा केक बेफोरखौ लांफैयो आरो हाबि जाबि बानायो पेटिस बायदिसिना। आंनियावहाय दा बेवहाय सासे माल रोगायो मोनसे गारि दं पिलपिलि बिसोर माल रोगाबाय थायो सासे आरो जों दखानाव 7 दं 7 8जन बुंनायावथ' दा गोदान हिसाबैहाय दा गोदानावहायथ' दा बुंस'नो हाया। गोदानाव दा बोसोरनै बोसोरथाम थानासो बुजिनो हागोन। दा जेरैहाय बे हिन्जाव गोदानाव जेरैहाय फैला पाब्लिकफ्रा नायफैयो गामिनि मानसिफ्रा नायफैयोना थिग बेबायदि जानानै दं आरोखि उनावसो मिथिलांगोन बेखौ। दा मथा मथि थिगैनो सोलिगासिनो दङ। सोरबा लांफैयो लांहरो सोरबाफोर हटेलाव दंब्ला हटेल जायफोरा दंफैयो लांफैयो हलसेल रेटनि हरो आरो सोरबाफोर नांगौब्ला कन्टेक्ट खालामनो हागोन आरो खेला दंमोन मिजिं दंमोन दा बे मिजिङा जाफुंबाय। दाथ' आङो बेवहाय मेचिन थिसिनबो बायनो हायाखै ओरैनो जास्ट गोरलै मेचिन दं बेजों खाम सोलिगासिनो दं। जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय जेरै गुबुन हारिफोरखौ आं बुंनो थांला गुबुन हारिफ्रा ओरैनो एडभान्सखा बिसोरखौ आं बुंनो थाङा आरोखि। जोंनि बर'नि गेजेरावहाय बिजनेसाव बिराद दुरबल। माबायदि दुरबल होनना बुंब्ला जों सोलोंनायखौ लाया। जेरैहाय बेंगलरफ्राव थांनायाथ' गाज्रि नङा थांनानै नोङो खामानिफोरखौ सोलोंना फैनांगौ। गोबां लाइन दंना जेरै जोंनि बेंटल एरियायावहाय माबा मटर साइकेल ग्रेसफोर बर'नि गैया माबा टेलारिं बेबो बर'नाव गैया। माने बेफोरावहाय जों आवगाया आरो माने जेरैहाय जोङो बे आंगुर फिथाइयाव बेखौ हासायनां गाखोनानै जोङो जेरै सियाला आंगुर फिथाइ जानो थांब्ला मा बुङो ओइ जाजा बियो गोखै ना गाखोनो रोङा सियाला। थिग बे रखम जों गाखोनांनानैहाय जों सेस्था खालामनांगोन होमब्लासो जोंनि माने हारियाबो नाम थागोन बेनो आरोखि। बे खामानियावहाय बिजनेस माने इंगेजआवहाय सब समाय थानांखागोन आरो नों दुरबलाथ' बिजनेसाबो डाउन जालांगोन बेनो आरोखि। खिन्थु ध्यान होनांगोन आरोखि ध्यान होआला जानाय नङा। ध्यान होलानो साक्सेस जागोन आरो जेरै आंनि साक्सेस जादों बेबायदि जागोन आरो। माने आंनि कन्टेक्ट नाम्बाराखौ बे माबानि मिडियानि थ्रुयैहाय बेयाव मोनखागोन आरो आंनि न'आवबो फैना लांफैनो हागोन आरो आंनि दखान दङ दखाननिफ्रायबो लांनो हागोन। बे बेंटल बाजार गेजेरावनो बेंटल बाजार गेजेर बे कालि मन्दिर खाथियाव मेन जायगाथ' आंनि बे सेरफांगुरि 4 नं सेरफांगुरि।